Dapat dan. गिबि-गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय दायो नोंथांमोना नुखादों जानांगौ आङो फेसबुकआवबो आपडेट होबाय दिनै जोङो पापा कि परि बर' मिउजिक भिडिअ'आ जोंना 1 मिलियन दिनै फाइनाल भिउस थांबाय स' दायो जों बिदिनो मोनसे फिसा सेलेब्रेसन लादों दा बेवहाय दङ जोंना बाजै दङ बाजैनाबो इउटुब चेनेल ना फेसबुक पेज दङ जसना बर' नोंथांमोना बिथांनि जसना बर' पेजखौबो फल' खालामना जाबाय बिथाङा रिल्स एंगारबाय थायो मोजां दायो जों बेखौ मा बुंलांनो आखायाव लाबाय बे खनसे खोन्थानानै 1 million views for Papa Ki Pari. Thank you so much नोंथांमोना जे आंनि गिबि खेब दिहुनजानाय मेथाइखौ नोंथांमोना गोबां अनसायदों आसा खालाम नोंथांमोना फैबाय थानाय मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना बिदिनो अनसायगोन सापर्ट खालामगोन मालाबाबो सानफेराखैमोन जे नोंथांमोना जे बे मिउजिक भिडिअखौ बा फार्स्ट टाइम बा गिबि खेब दिहुनजानाय मेथाइखौ नोंथांमोना बेबादि सापर्ट खालामनानै गोजौ फारसे लांगोन बेखौ मालाबा सानाखै स' थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम दायो जोङो केकआनोसै आरोना अके जेबो इसिबां माने भेराइटिस गैया जोंना जास्ट केकल' दङ ओमफ्राय बाबुमोननो जोङो पेकेटनिसो मेथाइ लादों अके अके दे गोजाननिफ्राय लादों बेयो जोंनि मोनसे फिसा सेलेब्रेसन खालामनाय आरोना बाबुमोनखौ लानानै थ' बिदिनो जों इसिबां गोलावबो भिडिअ खालामनाय जायाखै जों बेखिनिखौनो सेलेब्रेसन खालामबाय जोङो गासिबो स' थेंक इउ स' माच रायजो राजा नोंथांमोन इसिबां अननाय होदों इसिबां सापर्ट खालामदों बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय फैबाय थानाय खौबो नोंथांमोना बिदिनो गोजौ फारसे दावखोनायाव हेफाजाब होगोन थेंक इउ Happy 1 million views day. Happy 1 million views day. Thank you. Đây kì gan đi sới. Đây khai không? Anh cứ đừng nói. Đây là một việc gì sao em được thế rồi? Đây, bắt đầu sẽ sao đây không mà? Đây thì mình. Nhưng mà bạn đi điều gì? Đây. 1 million views nih. Ini apa sih? Template. Thank you. Đây, kalau main pun nanti. Ini pencahanan dulu. Kenapa ini? Lagi hang bunun apa? Bunar. Main lah. Nah, bawa bunun. Nanti. Thank you. Happy birthday. Basin nó dùng nó. Nó lại xin. Basin dùng nó. Nè, ăn đủ liều thôi anh Tâm. Nè. Basin nó làm cái này. Để làm cái gì hả? Làm nó đi. Nó làm. Để làm cái này. Mấy thằng nó đến này. Rồi, về, con Tâm. Em đây này. Basin gini. Anh chị bini cake tôi không chế giảm này đi mà. Mà này 1 million thằng này đi cái gạo mặt thì cứ thâu tay này chị nhỉ. Đây mấy đây làm mấy đây ạ. Cứ đặt cái mấy đây ạ. Sơn học mới làm thôi. Cái này sừng. Hả? Thank you boy this thank you. Dia kemana dengan sama sim untuk kamandan. Ada produser Ragu Boro. Ada di sini जबरदस्त sampai tertawa. Ada lagi sih yang be song obat be meteor artis kalamnya kau gitu. Bitangan जाबाय. Doi sing ada, Abibul Kusumtari ada, लोगोसे Abasu Bita. आरो लोगोसे सोदोंमोन महर सादा बर' नोंथांमोननिसिम जोबोद रोजा साबायखर थाबाय थेंक इउ निया मेथाइया बाजै माबा मोनसे बुंनो हागोन बिदिनो जोंनि आगै बिबनांगौ बिदिनो मा होनबाय अनसायबाय थादों ना अनसायबाय थादों दासो जाफुहांनाय नालाय आरो गोजौ फारसे दावगाबोनो थेंक इउ बेखिनियावनो जोंना भिडिअ जोबनानै थांबाय बिदिनो इन्जय खालामबाय आरोना दसे थेंक इउ स' माच बयनिसिमबो बांद्राय गोलाव खालामदिया भिडिअखौ
आरो लोगोसे जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ